उत्तम हाजवारिखौनो बेंथुमगिरि बा लेंथुमनानै रायलायदों होननानै आं मिथिनो मोनदों। बेनिखायनो बिथाङा एसे गोरायैब्लाबो बिथां नोंखौ जोङो दिनै बुंनाय जाबाय जाहाथे बेफोरबायदि माखासे लेंथुमलायनानै बेफोरबायदि मिस्टेक खामानिखौ दामावथों। हाखौ हगारथारनाय नङा जों थैथों जोंखौ गावथारफैथों अब्लाबो जोङो जोंनि हाखौ हगारनो हाया। दाखालिनि खेत्रआ जाहैदों गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनाय जासिग्रोनाय जाबाय आरो जोंनि गासैबो बिटिआर ओनसोलावनो थानाय रायजो राजा साननो हनो गोरों सानसुमैफोरनिसिम मिथिहोनाय जायोदि टार्मिनेल प्रजेक्ट जानायनि सोमोन्दै गुवारै मिथिसार होनायजों लोगोसे गोख्रोङै मावलांनो आरो जाफुंसार होनो थाखाय बासबारि लेन्ड राइट प्रटेक्शन कमिटि दानाय जादोंमोन। दा बे दानायावहाय आं फंसे खोथाखौ सिखार लाखादोंमोन जे जेनाखि आं मेम्बारशिपआव होदोंमोन बेखौथ' रोखायै आं सिखार लादों आरो दाननानैबो लाखाबायमोन। दा बेनि खेत्रआव बिथांमोना ओरैबायदि मोनसे मिटिं लाखोमादों प्रति गावबुराफोरखौ लेंजोबनानै बिसोरनिफ्राय मोनसे कमेन्ट लादों। बे कमेन्ट लानायाव ओरैबायदि मोनसे आंखौ दोखोमानानै लानाय जादों। ओइदिनखालि आंबो अखानायै लाबावदों बिसोरो बे लानायावहाय आंखौसो उल्था जब्द खालामदों। दा बे जब्दनि गेजेराव आं दिनैहाय मोनसे बिथांमोननि बुंनायखौ आं गोरोन्थि मोनदों। बे गोरोन्थियानो जाहैबाय दिनैहाय बिथांमोना माखासे दैदेनगिरिफोरजों जेरेखम बुंनो थाङोब्ला मुस्रि उत्तम हाजवारिखौनो बेंथुमगिरि बा लेंथुमनानै रायलायदों होननानै आं मिथिनो मोनदों। बेनिखायनो बिथाङा एसे गोरायैब्लाबो बिथां नोंखौ जोङो दिनै बुंनाय जाबाय जाहाथे बेफोरबायदि माखासे लेंथुमलायनानै बेफोरबायदि मिस्टेक खामानिखौ दामावथों। बिथाङा गाव जुदि नैबे आवाजखौ जुदि मिन्थिदोंब्ला स्रि थाथों होननानै आं नैबे खौरां बिलाइनि गेजेरजों फोरमायबाय। बिथाङा भद्रता मतन जाहाथे स्रि थाथों होगोन होननायानोथ' बेनो। दा बिथांमोनानोथ' बेबायदि बहुद मानसिखौ लेंख' थिनगासिनो दं। साख्रिबो मोनगोननो बहुद डेभेलप जागोननो। डेभेलपनि खोथायावथ' जों नुहुरबाय माहाय डेभेलप दं। बेफोर जाबाय आउट हादरावसो थांगोन। जोंथ' बिजनेस आलदायावसो हरगोन होननानै मिथिगौ आरो जोंनावथ' बहुद पलिउसन जागोन। बे पलिउसन जागोनखायनो जों इयुननि थाखाय जों गोसोखांनानै बा गोसोखांनायल' नङा दिनैहाय जोङो ट्राइबेल बेल्ट 6 सिडुलनि जेनाखि थांखिफोर दं बेफोरखौ लानानै जों आवगायलांदों। दा बे आवगायलांनायखौ जों आवगायलांगोन। जोंनि हाखौ जुदि हगारलाङा थैजासिमब्लाबो जोङो बे हाखौ हगारनाय नङा। हाखौ हगारथारनाय नङा जों थैथों जोंखौ गावथारफैथों अब्लाबो जोङो जोंनि हाखौ हगारनो हाया। बे 1 बिगायालाय गोदोनिफ्रायनो दंखायो आमन्त्रण हा। बेथ' सरकारा होनदोंमोन दिनैसिमथ' बेबो जायाखै। दा बेफोर आमन्त्रण हाजों मानसिया थांनानै थायो नामा? जोंनि बर' मानसिया जोंथ' थांनानै थानो हाया। बिगासे हाजों न' लुनोनो जायगा गैया आरो जोंनि मानसिया बे हा बिगासेजों थानो हानाय खुनु दिनबो जाया। बेखायनो आं बुंबाय जोङो बेखौ नागारथारनाय नङा। जिउ जोबबाबो जों हगारा रायजो राजानो बेनो। बिथाङाथ' मैया खोनादोंसो खिन्थु जोंनिसिम फैयाखै। आंनि न' खाथिनिफ्राय थांदों बासबारियाव फैदों एबसुआव फैदों होननानै खोनादों। आंनि न'आ बे सेरावनोमोन खिन्थु आंनि न'खौल' बारनानै फांसे बेल बिफां दंमोन बेनिफ्राय गिदिंलांफिनदों होननानै आं खोनादों। बिथाङा जुदि फैथारोमोनब्ला हयथ' माबा मोनसे जोंनि रायजो राजाफोरजों एसे रायज्लायनो हागौमोन। जों बेखौ आसा खालामदोंमोन आरो।